खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी थारैनो बे समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' थामहिनबा बिटिआरनि CM प्रमद बर' बिथांनि OSD डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा BPF दोलोआव जगदान जामारसिगोन नामा जेराव गोबां माने ससियेल मिडिया लोगोसे बायदि बायदि बिजोङाव बे समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि OSD जाय बिथाङा मोनसे समाव OSD मोन दायो बिथाङा बारग' जाबाय बे बारग' OSD बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि OSD बारग' OSD बिथां डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा थारैनो बे समाव BPF दोलोआव जगदान जागोन नामा आरो बेखौ बे जगदान जागोन नामा होननानै गोबां माने सोंथि सिखारदों जेराव बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङाबो डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांनि सायाव खेंफोरथि होदोंमोन जेराव खेंफोरथि होदोंमोन दि डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा BPF दोलोआव जगदान जाहैबाबो जोंनि UPPL दोलोआव जेबो इफेक्ट जाया एबा जेबो खहा गैया होननानै बाथ्रा बुंदोंमोन थारैनो बेखौ लानानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि बारग' OSD डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा BPF दोलोआव जगदान जाहैगोन नामा होननानै जोंनि खौरांगिरि बिथांमोना सोंथि खालामनायाव माखासे माने बाथ्रा बुंदों आरो बे बाथ्रायानो जाहैबाय सांग्रां ब्रह्म बिथांनि जा BPF दोलोआव जगदान जाहैनायनि बाथ्रा ओंखारदों इसिङारिजों बे बाथ्राया सावरायनायल' बे मोगथाङाव नङा होननानै रोखा खेंफोरथि होदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि बारग' OSD डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा दानिया फैदो बिदिब्ला डक्टर सांग्रां ब्रह्म थामहिनबा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि बारग' OSD डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा BPF दोलोआव जगदान जाहैनानै फैबाय थानाय जा सिडली बियाबाव उफ्रा बिसायख'थि जानो थांगासिनो दं बेयाव टिकेट लानानै बिसायख'थि गेलेनायनि बाथ्राया इसिङारिजों ओंखारगासिनो दं बे बाथ्राखौ लानानै माबायदि रोखा खेंफोरथि होदों जों बिथां बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि बारग' OSD डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांनि बुंनायनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि নাই মোৰ নাম কোনো পেনেল লিষ্টত নাছিলে অকল এইটো এটা কি এইটো অপপ্ৰচাৰ বা কি বুলি কয় আপোনালোকে কিবা এটা চৰ্চা আছিলে কিন্তু কোনো পেনেল লিষ্টত মোৰ নাম নাছিলে যেটো এটা চৰ্চা চলি আছে আৰু আপুনি BPF দলত যোগদান কৰাৰ এটা কথা ওলাইছে এইটো এটা চৰ্চা মানে চৰ্চাই আৰু এইটো সত্য নহয় নেকি কথা চৰ্চাই হয় गोजोनथाव खौरां TBSनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा TBS गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TBS गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा TBS श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा TBSनि गारि लानो हागोन नोंथांमोना बागुरुम्बा TBS श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि TBSनि गारिखौ लांफैनो हागोन TBSनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TBS श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि फुल टिंकी पेट्रल फ्रि एसवेर गिफ्ट आरो TBS कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव TBS कम्पानिनि गारिखौ लानो हागोन लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन